हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ बरायहरबाय आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' आं दिनै जानायाव लादों चिकेन बिरियानि ओमफ्राय नुखाबायना वाटारमेलन थ' आं जानायखौ स्टार्ट खालामसै आरो मोनसे खोथा लोगोफोर जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो थ' आं जानायखौ स्टार्ट खालामसै Bu